दिनै जिसु ख्रिस्टआ बुंदों दिनै इसोरनि बोसोना बेखौनो बुंदों दिनै जिसुआ बे संसाराव फैनायनि खारना जाहैबाय गोमानानै थानाय मानसिफोरखौ आन्दायनानै थानाय मानसिफोरखौ दिनै समस्यायाव थानाय मानसिफोरखौ बियो नागिरनो थाखाय बे संसाराव फैदोंनो दिनै नों बायदि आं बायदि दिनै आन्दायनानै थानाय मानसिखौ फाबाव गोदोनानै थानाय मानसिखौ समस्यायाव गोदोनानै थानाय मानसिखौ बियो बोखांनो थाखाय बे संसाराव फैदों दिनै बिस गोनां जिबौफोरा नोंखौ सौब्लाबो नोंनियाव जुदि फोथायनाय दङब्ला दिनै जिबौनि बिसफोराबो नोंखौ एटेक खालामनो हानाय नङानो ओके फै जोङो दायो जोङो इसोरनि बोसोनथिङै थांनि जोङो नायगोन दिनै इसोरनि बोसोनखौ लुकनि लिरनाय चैप्टार 19 भार्स 10 दिनै जिसु ख्रिस्टआ बुंदों दिनै इसोरनि बोसोना बेखौनो बुंदों दिनै जिसुआ बे संसाराव फैनायनि खारना जाहैबाय गोमानानै थानाय मानसिफोरखौ आन्दायनानै थानाय मानसिफोरखौ दिनै समस्यायाव थानाय मानसिफोरखौ बियो नागिरनो थाखाय बे संसाराव फैदोंनो नाथाय दिनै जोंनि इसोरा जिसु ख्रिस्टआ जाहैबाय जों पापी मानसिखौ गोदोनानै थानायखौ आन्दायनानै थानायखौ गाज्रि मुगैजानाय मानसिखौसो नागिर फोसाबनो थाखाय बे संसाराव फैदों आरो बे बाइबेलनि बाथ्राया मानो बुंदोंब्ला जाखायासआ जाहैबाय सासे बियो जाहैबाय खाजोना खांग्रामोन आरो बै समाव धर्मगुरुफोरा खाजोना खांग्रा टेक्स कालेक्ट खालामग्राखौ पापी नोजोरजों नायोमोन मानो होनब्ला मालाया बायलाय फानलाय खालामो आरो बिसोरो फ्रियावनो फैसा खाङो आरो बिसोरो फ्रियावनो माहाजोन जायो बे हिसाबै बै समाव जाहैबाय जाखायासमोनखौ टेक्स कालेक्ट खालामग्राफोरखौ खाजोना खांग्राफोरखौ पापी नोजोरजों नायो आरो बे समाव जिसुआ जेब्ला जाखायासनि न'आव जालांगोन होनो अब्ला धर्मगुरुफोरा बुंबाय जे बियो माबोरै पापीफोरनि न'खराव जानो हागौ थ' बे हिसाबैनो जेनेबा जिसु ख्रिस्टआ बुंबाय जे दिनै मानसिनि बिसा हौवाया गोमानायफोरखौसो नागिरनो फैदों हालेलुया दिनै जिसु ख्रिस्टआ जाहैबाय पापावनो आन्दायनानै थानाय मानसिफोरखौ नागिरनो फैदों दिनै जिसु ख्रिस्टआ जाहैबाय दिनै नोङो निराशायाव थानाय समस्यायाव थानाय मानसिफोरखौ दिनै बियो नोंखौ बोखांनो होननानै फैदों आरो जिसु ख्रिस्टनि फैनायनि खारना जाहैबाय बिनो दिनै पापाव गोदोनानै थानाय आन्दायनानै थानाय निराशा जानानै थानाय मानसिफोरखौ दिनै बियो बोखांनो थाखाय बे संसाराव फैदों थ' दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ नायदों दिनै जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैनायनि खारना जाहैबाय दिनै गोमानानै थानाय मानसिफोरखौ आन्दायनानै थानाय मानसिफोरखौ दिनै समस्यायाव गोदोनानै थानाय मानसिफोरखौ बोखांनो बासायनो थाखाय बे संसाराव फैदों आरो बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों दिनै मोजां मानसिनि थाखाय डक्टरखौ नाङा दिनै डक्टरखौ नांगौ बेमारिफोरनि थाखाय दिनै पापीफोर गावखौ धोरोमिया सानग्रा मानसिफोरनि थाखाय गावखौनो मोजां सानग्रा मानसिनि थाखाय इसोरनि गोनांथि गैया नाथाय दिनै जाया गावखौ पापी साननानै लायो दिनै जाया गावखौ गोरोन्थि साननानै लायो दिनै सोरबा मानसिया जुदि नासयजादोंब्ला दिनै पापजों जुदि नाख्रेबजादोंब्ला पापावनो गोदोनानै दङब्ला बेफोरबायदि मानसिफोरा जुदि दिनै जिसुनियाव फैनानै जिसुखौ जुदि बियो जिउनि बासायगिरि होननानै नाजावोब्ला दिनै बेफोरबायदि मानसिखौ दिनै जिसुआ बोखांनो फैदों हालेलुया आरो आं सैथो मोनसे बाथ्राखौ बुंनि आंथ' मोजां मानसि नंखायामोन माबायदि मोजां मानसि नङामोन होनोब्ला आं जाहैबाय ख्रिस्टियान जेब्ला जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव मोनसे गामियाव जादों बेयाव जाहैबाय अन्थाइ खुबैग्रा आं जाहैबाय बै समाव उन्दै समनिफ्रायनो जौ लोंग्रा सिगारेट सोबग्रा आंजों जायनो लोगो जायो बेखौनो जौबो लोंहैयो गुटखा जाहैयो सिगारेट सोबहैयो डेनराइट सोबहैयो जायनो आंजों लोगो जागोन बे निसा लाग्रा जाखानांखागोन नाथाय आं बायदि गाज्रि मानसिखौ गिर्जायाव अन्थाइ खुबैग्रा ख्रिस्टियान मानसिनि न'आव अन्थाइ खुबैग्रा मानसिखौ दिनै जिसुआ गावनो अननानै गावनो बासिनानै आंखौ बियो सायख'नानै दैख'नानै लांनानै आंनि गाज्रि जिबनखौ बियो फोसाबदों गावनि कालभारि क्रुसाव बोहैनाय गोथार थैजों दिनै बिनिखायनो आं खाथां बिखा बुनानै बुंनो हायो दिनै जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैदों दिनै पापाव गोदोनानै थानाय मानसिफोरखौ बोखांनो थाखाय लामा आन्दायनानै थानाय मानसिफोरखौ दिनै बियो सैथो लामा देखायनो थाखाय दिनै जेंनायाव गोदोसोनानै थानाय मानसिफोरखौ बियो जेंनानिफ्राय समस्यानिफ्राय उदांस्रि खालामनानै सोरगो रायजोनि जिबनखौ सान्तिनि जिबनखौ होनो थाखाय दिनै जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैदों दिनै जोङो संसार जानायाव जिउ खुंनायाव गोबां रोखोमनि समस्याफोर थानो हागौ गोबां रोखोमनि जोंहा लामा गोथे जानाय थानो हागौ गोबां रोखोमनि जोङो पाप मावनानै जोङो इसोरनिफ्राय गोजान जानो हागौ समाव जोङो इसोरनि बोसोनखौ मिन्थिब्लाबो मिन्थिबायदि जानो हागौ समाव जोङो इसोरखौ मिन्थिब्लाबो मिन्थिबायदि जानानै जोङो बिनि जेंना मावनो हागौ नाथाय बेफोरबायदि मानसिखौब्लाबो दिनै जिसुआ जाहैबाय बोखांनो बासायनो थाखाय बे संसाराव फैदों हालेलुया प्रेज द लर्ड बिनिखायनो आं खावलायो दिनै जिसुआ बे संसाराव फैनायनि खारना जाहैबाय दिनै नों बायदि आं बायदि दिनै आन्दायनानै थानाय मानसिखौ पापाव गोदोनानै थानाय मानसिखौ समस्यायाव गोदोनानै थानाय मानसिखौ बियो बोखांनो थाखाय बे संसाराव फैदों जोङो नायनि आरोबाव बाइबेलनि बोसोनखौ मार्कुसनि लिरनाय 16
15निफ्राय आं फराय दिनै जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरखौ बुंदों जे दिनै संसार मानिसिम गासै मानसि माहारिनो आंनि गाहाम बाथ्राखौ फोसावहै आरो जायानो फोथायनानै बाप्तिस्मा लागोन बिसोरनो बासायजागोन जायानो दिनै जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायनानै बाप्तिस्मा लागोन बिनो बासायजागोन आरो जायानो दिनै जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायगोन बिसोरनो बेफोरबायदि सोमोगोनां बेफोरबायदि एखथियार गोनां जिउ खुंनाय जिबनखौ होगोन बिसोरनियाव जुदि जब्राफोर जायोब्लाबो बिसोरो फोथायनायजों जुदि जिसुनियाव आरज खालामोब्ला बिसोरो जब्राफोरखौ गानायखौ दिनै मोनगोन हालेलुया दिनै बिस गोनां जिबौफोरा नोंखौ सौब्लाबो नोंनियाव जुदि फोथायनाय दङब्ला दिनै जिबौनि बिसफोराबो नोंखौ एटेक खालामनो हानाय नङा दिनै नोंखौ माबा मोनसे जुदि गाज्रि मानसिफोरा दायनायानो होन बा अजायानो होन बा माबा मोनसे नोंखौ देहायाव खहा जानाय बा सोरबा सुथुरा नोंखौ माबा मोनसे जाहोब्लाबो नों जुदि जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायनानै थायोब्ला जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै बिनि बोसोनखौ मानिनानै थायोब्ला दिनै जाहैबाय नोंखौ मोनबो हानि खालामनो हायानो दिनै जों इसोरनि मानसिफोरा बेफोरबायदि एखथियार गोनां जिउ खुंनो थाखाय दिनै खोमसि मुलुगनिफ्राय गाज्रिनिफ्राय दिनै जिसुआ जाहैबाय जोंखौ बोखांदों दिनै आङो मानो बुंनो नागिरदों होनबा बे बाथ्राखौ दिनै आङो गोदान ख्रिस्टियान जादोंमोन 2008 आरो जोंनि इसोरजों थाबायनाय समाव जों साथाम जिबौ अरजानायखौ जोङो दिनै लाइभ जों आरज खालामनो मोनबाय आरो जायनि जाहोनाव दिनै साथामबो थांनानै दङ नाथाय जोंनि मानसिफोरा सानो माबा मोनसे जाबायबा डक्टरनाव लांदो डक्टर मोनस्लाबैबा कुबिराजनाव लांदो आरो लास्टाव जुदि खाथियाब्ला दुब्ला थैबाय नाथाय दिनै बाइबेलनि बोसोनादि खाथां दिनै जिसुआ जाहैबाय संसाराव आन्दायनानै थानाय मानसिफोरखौ बोखांनो फैदों दिनै फाबाव गोदोनानै थानाय मानसिफोरखौ बियो बासायनो फैदों दिनै अमासि जिबन खुंनाय लामा गोथेनाय मानसिफोरखौ बियो लामा होनो थाखाय बे संसाराव फैदों मानसि महरै आरो दिनै जायानो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायनानै सलिगोन बिसोरनोनो बे सोमोगोनां हाबाफोरखौ मावनो थाखाय एखथियार होनाय जागोन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जिखि जाया नोंनि जिबनाव समस्या फैया मानो जिखि जाया नोंनि जिबनाव बेमारानो फैया मानो नों जुदि जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायनानै बिनि बोसोन बायदि जुदि थाबायोब्ला दिनै जाहैबाय बेमारा नोंखौ बोथोर सौफैनि सिगां बुथारनो थाखाय हानाय नङा दिनै जोंनि जिबनाव मानो समस्याफोर फैयो आरो समस्याफोर फैनाय लोगो लोगो जों जाहैबाय समस्याजों जोङो संहार जालाङो दिनै जोङो मिन्थिनो नांगौ दिनै जिसुआ सोरगोखौ नागारनानै बे संसाराव फैदों दिनै बे संसाराव फैनाया जाहैबाय नों बायदि आरो आं बायदि आन्दायनानै थानाय लामा गोथेनानै थानाय मानसिफोरखौ दिनै बियो बोखांनो फैदों आरो बे जिसुआनो बुंदों दिनै संसार जोबनाय मानिसिम था दिनै जायानो फोथायनानै बाप्तिस्मा लागोन आंनि मुङाव बिसोरो जब्राफोरखौ दांनानै आरज खालामोब्ला जब्राफ्रा गागोन दिनै बिस गोनां माबा मोनसे मुवाफोर नोंसोर दौजाब्लाबो नोंसोरखौ मोनबो हानि खालामनो हानाय नङा माबा मोनसे नोंखौ जुदि सुथुरा खैसार खालामनानै फासायनो नागिरब्लाबो नोंखौ जाहैबाय इसोरा बासायगोन जेब्ला नोङो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै मानिनायजों लोगोसे बिनि बोसोनखौ दिनैहाय जोङो ख्रिस्टियानाथ' ख्रिस्टियान सेन्टिनारि सेलेब्रेट खालामबाय खायसे खायसे मण्डलिया 110 बोसोर जाबाय खायसे खायसे मण्डलिया दासिमबो ब्रिटिश बानायनाय गिर्जायावनो हाबगासिनो गोबां रोखोमनि माने बेफोरबायदि दङ नाथाय नों जाहैबाय दिनै ख्रिस्टियानल' जानानै नोङो ख्रिस्टियानल' धर्म लानानै गुड फ्राइडेल' मानिनानै ख्रिस्टमासल' मानिनानै बा माबा मोनसे नोङो सभा सन्मिलनल' मानिनानै नों जुदि जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै गावनि गोसोआव लानानै आरो बिनि बोसोनखौ मानिनानै जुदि नों सोलियाब्ला नोंखौ जाहैबाय सुथुरा जायखिजाया समावनो एटेक खालामगोन नोंखौ जाहैबाय समस्या जायखिजाया समावनो एटेक खालामगोन नोंखौ जाहैबाय जायखिजाया समावनो नोंनि लामाया गोथेगोन आरो नोंनि जिबना जाहैबाय नस्थ' जागोन आरो नोङो संहार जालांगोन बेनिखायनो फै दिनै इसोरनि बोसोना बुंदों दिनै नों जुदि फोथायोब्ला नोंनि जिबनाव जाहैबाय इसोरा एखथियारखौ होदों आरो बे एखथियारा जाहैबाय जायानो जिसुखौ फोथायगोन बेयाव जाहैबाय रेभारेन्ड लिराखै दे बाइबेलाव बेयाव जाहैबाय पास्टर इभान्जेलिस्ट मिशनारि लिरनायनि बाथ्रा नङा सोरबाया जुदि जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायनानै बियो जुदि बिनि बोसोन बायदि थाबायब्लानो बिनि जिबनाव बे अधिकारा दङ एखथियारा दङ बे इसोरनि होनाय बोलोआ दङ हालेलुया बिनि जेंना सुथुरा जेसेबां गसंब्लाबो बिखौ फेजेननो हानाय नङा बिनि जेंना जेसेबां बेमारफोरा फैब्लाबो बिखौ बेमारजों बोथोर सौफैनि सिगां बुथारनो हानाय नङा बिनि न'खराव जेसेबां असान्ति लाबोनो नागिरब्लाबो इसोरा मालाय गावनि दयाजों गावनि बोलोजों बेंनानै बिनि न'खरखौ संहार खालामनो हानाय नङा मानो होनब्ला बाइबेलाव लिरनाय दङ बे सैताना जाहैबाय होरजि खावनाय सोगोमनाय सिंह बायदि नेरनानै दङनो जायखौनो सुबिदा मोनगोन बेखौनो एटेक खालामगोन जायनि न'खरावनो हाबनो सुबिदा मोनगोन बेखौनो बरबाद खालामगोन बेखौनो असान्ति खालामगोन नाथाय नों जुदि जिसुखौ जुदि मानिनानै जिसुनि बोसोन बायदि नों जुदि थाबायोब्ला नोंखौ दांनो हाया मानो होनब्ला बाइबेलनि बोसोनाव लिरनाय दङ जोङो फरायनि दे 1 ज'हननि 4:4 जेब्ला मबाइलाव कमेडि नायगोन दे हमनानै ला एग्जाम्पल बिराद माने बर'नि गेजेराव मिथिजानाय फैला मेन्देला बिसोरनि डायलगफोरखौ नायबा ओरै गिदिर जालायगोन दाथ' सोर सोर ओंखारदों आंथ' मिथिया नालाय
गोदो जों इसोरखौ मोननि समाव नायदोंमोन नालाय बे हिसाबै दा बोरायानो जा बुरैयानो जा बा गथ'आनो जा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा ना मबाइलाव ओरै कमेडि बाथाय गिदिर जालायनानै एकदमबारे हर थौलायनाय नायो आरोना उन्दुनो ओंखारलाया उन्दुनोब्लाबो एकदमबारे जर जबस्थि मेगनखौ ओरै फेदेरनानै नायथारो आरो ओमफ्राय जेब्ला जोंनि ख्रिस्टियानफोराव गिर्जाफोराव मा जायो मिथिगौ सभाफोराव मण्डलिफोराव फेल'शिपफोराव जेब्लाहाय इसोरनि बोसोन पास्टरा बुंबाय इभान्जेलिस्टआ मिशनारिया बुंबाय दा होमबानिया ओरै टेनसन ओरै जालायो ओमफ्राय बेखौथ' इभान्जेलिस्टआ पास्टरा बा बोसोन बुंदे नुहुराबाबोथ' नुहुरखाजोबो ना सोर टेनथ'दों सोर टेनथ'वाखै सोर बायदिया टेनथ'नो ओंखारदों ओंखाराखै दा बेनिखायनो मानो जायो मबाइलाव कमेडि नायब्ला फिल्म नायब्लाबा एकदमबारे हर थौलायनायब्लाबो उन्दुनो ओंखारलाया ओमफ्राय मानो बोसोनखौ दसे खोनासंबानो ओरै जानानै बोबदोंलायो समस्या दङ नंगौना नङा प्रब्लेम दङ बुजिदों दा बाथ्राखौ मा होनदों हालेलुया प्रब्लेमा बेनो मबाइल नायबाबा फिल्म नायबाबा उन्दुनो ओंखारब्लाबो मेगन गिदिर खालामनानै हरसे नायनो हायो अखानायै दुरबल मोनलायगोन थेवब्लाबो नायथारगोन ओमफ्राय नों जेब्ला बोसोन खोनासंगोन ना आधा घन्टाल' बोसोन होगोन बेखौनो माब्ला जोबगोन फोजोबहामसिगौ ओरै बोबदोंलायो हा माने बेयाव जाहैबाय सैताननि आत्मा थायो सैताना नोंखौ उन्दुलांहोनानै टेन्ट होनानै नोंखौ बाहोनानै खोनासंनो बाहोनानै नोंनिफ्राय आशीर्बादखौ खावनानै लांसिगोन जेब्ला आशीर्बाद गैया जागोन इसोरनि बोसोना गैया जागोन अब्ला नोंखौ जाहैबाय सैताना एटेक खालामसिगोन आरो बुजिदों दा बे हिसाबैनो जोङो बुजिनो नांगौ जेब्लानो नोङो बोसोन खोनासंनायाव गिर्जायाव थांब्ला उन्दुनो ओंखारगोन बायदि जायो अब्लाथाय नों बुंदो सैतान नों आंजों लोगो जानो अधिकार गैया आं इसोरनि बोसोन खोनासंनोसो फैदों आं इसोरखौ खुलुमनोसो फैदों इसोरनिफ्राय आशीर्बाद लानोसो फैदों आङो आंनि ध्यान खालामनायखौ नोङो डिस्टार्ब खालामनो जेबो अधिकार गैया जि सोनिमाव गोजान जा होननानै नोंबो फोथायनायजों गोख्रों जानांगोन ना नङाबा गोबां मानसिफोरा गिर्जायाव टेन्ट'यो नाथाय माबा न'आव फैबाथाय माबा मोनसे खाहिनि रायलायबाथाय हर थौलायनाय रायलायगोन सोरनिबा बाथ्रा रायलायबाथाय हर थौलायनाय रायलायगोन ओमफ्रायबा बोसोन खोनासंबाथाय 5 मिनिट बोसोना सुरु जाबानो एकदमबारे होनलायो एकदमबारे रायजानो गिनानैसो लाजि सिं जागोन होननानैसो जों इदि सियाया नाथाय सियाय खुमालायो खुगा हमथेलायना हालेलुया प्रेज द लर्ड बिनिखायनो बे मुगाया जाहैबाय सिरि मोननायनि मुगा बे मुगाया जाहैबाय जोबनाय बोथोर आरो बे मुगायाव जुदि बोसोन खोनासंनायाव गिर्जायाव हाबनायाव प्रग्राम खालामनायाव जुदि टेन्ट'नो ओंखारोब्ला सानदो नोंनाव मा आत्माया खामानि मावगासिनो सोर नोंजों लोगो जानो नागिरगासिनो बेनिखायनो फै जों एसे सिरि मोननि जिउआव